टाउनाव बेरायफैदों जों दिनैहाय लांहिन टाउनाव एसे बाजार खालामनो गोनां दं ओंखायनो सुशान তুমি কি গান গাইছিলে হ্যাঁ গুগু গুগু এখানে আর সুশান ভাবতো যে দুষ্ট খাম না কিন্তু बाबू खाते दे इधर आओ मछली की रानी इधर आओ एक बार गा के सुना यहाँ पे एक बार गा के सुना चलो मछली तेल की रानी बोलो चलो मछली तेल की रानी है खानी है हम लोग को मछली खानी है तुमको मछली खानी है यार मछली तुम्हारा यार मछली खाओ बाबा लेना जों दा लांहिन टाउनाव एसे बाजार खालामसै लोगोफोर लांहिन टाउनखौबो एसे देखायनोसै दिनै नोंथांमोननो लोगोसे आंजों दङ नै दा करिश्मा आरो लोगोसे दङ मादै हाय जोंहानि मादै गावदां जों दा थांबाय थानि र' लोगोफोर लांहिन टाउनखौ नायदो एसे देखायनोसै आं কি खबर लांहिननि मानसियालाय मानो सिना जागोन बाथुना थांसै मादै ब्लाउसखौ लायग्रोनोसै बेनो खोमा आंनाव फैसा गैया आं होबाय थायो बिदिनो नुबाय सानसेखालि जोंहा जों थानायावसो लांबाय बेनोमोन खोमा ओमफ्राय लोगोफोर बै नुहुरदोंना मन्दिर बेयावनो जोंना लांहिनाव दुर्गा फुजा जायो आरो लांहिन टाउना बेनो लोगोफोर नायदो ओमफ्राय दा करिश्मानोहाय मा होनो गाबोननिफ्राय कलेज स्टार्ट जाबायना कलेजाव थांनो ब्लाउस नांगौमोन जों दा ब्लाउसखौ लानोसै ब्लाउसखौ लागोन जों दा बेयाव गानसै लांहिननि दख'ना दखान सब गुमै सबायख' गुमै आब' गुमैया गैया नायदो आब'बो गैया जोंनि लांहिननि बर' दखान आब' जागालि आरो गुमै सबायख'नि हा नायदो दख'ना दखानखौ एसे नै दख'नाफ्रा जोंनि कार्बि आंलंआवबो मोनो मोजां दख'नाखौ नैबेखौ मोजां मोनबाय आङो बेसर बिबारखौ बेसेबा मोजां नुदों लोगोसे बेयावहाय गस्लाबो मोनगोन सेन्देलबो मोनगोन फारसेनिफ्राय मोनगोन आरोना बेफोरबायदि जोंनि लांहिनाव मल सलथ' गैया ओंखायनो नाय आंखौ नायदो एसे पातला जाबाय आं लोगोफोर ओंखाम गारनानै बे गुमैनानै गिदिरसिनाय ना दख'ना दखाना मादै गुमैखौसो लोगो मोनासै दिनै जोंनि लांहिनावहाय बे गुमै सबायख'नानो नै दख'नाफ्रा जि मोजां गुमै सबायख'नानो देरसिन आरो नायदो फारसेनिफ्राय मा नांगौ मोनगोन आरो एकदमबारे दख'नाफ्राबो सब एभेलेबल बेयावहाय बे ब्लाउसखौ मोजां नुदों आङो गोमो ब्लाउसखौ मोजां नुदों खिन्थु बिखुङा आंखौ बिदिजों समायनो नागिरा नोंलाय मारैखौ लानो नागिरखो माखौ मोजां नुखो नोंहा कलेजाव बिदिखौ गाननो मोनगोन आरो कलेजाव गानाबाबो नोङो ओरैनो माबायाव गाननो हाबाय दा नैबे ब्लाउसआ बेथ'
नैबे ब्लाउस आंनो माबायाव दंमोन मा होनो मबाइलाव दंमोन माबा जिया बेलेग खालार नाम्बारा 32 आनो हामखायो दानि दाना 32 आनो हामखायो नायनो ब्लाउसफ्रा नै बे ब्लाउसखौथ' आङो अनलाइनआव नुबाय थादोंमोन साइज बियो इदि साइज ना गोदान डिजाइननि ब्लाउस फायनाय नायदो र' लोगोफोर एसे समायदों माथो गोदान डिजाइननि ब्लाउस ट्राइ खालामनो होबाय आङो मारै नुगोनथाय बे एसे ब्लाउस आइखौ लानोसै मादै बेखौ लानोसै आं मादै बेगथिंनि डिजाइनखौ नायदो ब्लाउस लाबायहाय लोगोफोर नै गुफुर गांसे पिंक कालार गोदान डिजाइन सब ओमफ्राय येल्ल' गांसे वाव लाजोबनो लुगैबाय बेफोरखौ साफा उथायजोबनो लुगैबाय कालेक्सन बिराद मोजां मोजां फैदों आरोखि ना ओमफ्राय दा उथायजोबनोथ' हाला मादै नों माखौ लाखो नों माखौ लाखो मादै लाथ' नायदोसो थ' लायग्रोनोसो थ' 2000 लोगोफोर ड्रेसखौथ' लानो नागिरदों ओमफ्राय आखायाव फैसा गैया जोंना फैसानि बेंकआ बेयावसो बरननांगौ 2000 हरबानो जाबाय खमायदो दे एसे नानि हायो बे लानो लुगैदोंबा मोजांखौनो गुमैया हरखागौमोन थाबा ए खारगोन आरो सोरबा खारनायाथ' दे दाग गोनांखौ हरबाय लायामोन होननानै सोलिखानो होनबानो जाबाय बेलेगाबो लाखानो हरदो दे थादो होनबालाय जा बुरजा लाखाबाय जोङो लानो फैगायावनो लाफ्लाङो सोरथि आंबो बेनो दखानाव लानो होननानै फैयाबा लाफ्लांजोबो ना मादै जारलासोहाय ओइ जसना मा खबर बाय दादा হেৰি আছে নেকি 0 মান্থৰ ড্ৰেছ 0 মান্থ বেবিৰ ড্ৰেছ হ'ব জেন্টছৰ দিয়কচোন চাওঁ 0 মান্থ बेबीनि ड्रेसखौ आं मानो बायदों नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअ खिथागोन बेयाव नै लांहिननि गस्ला दखानफोरा नायदो लांहिननि बेंगलिफोर गस्ला दखान কটনৰ হয় না কোনটো গেঞ্জি কাপোৰৰ কটনৰ নাই এটো গেঞ্জিটো গৰম হ'ব সাগে কটনৰ নাথাকিব শাৰ্টটোহে আপোনাৰ কটনৰ কোনটো পিন্ধিব ভাল এটো দিয়ক এটো দিনত মোজাং না কান্দে এটো ভাল গৰমত কি কালাৰ আছে এটো ভাল লাগা নাই মোৰ এটো ভাল লাগা নাই এনেকুৱা শাৰ্ট টাইপৰ দেখলে হলেওটো শর্ট হলে হৈ গল না এটো কি এটো ইয়েলো ফুলগুলো কবরা এটো সব চলে এটো শর্ট তো লড়ার নাকি হয়তো দেন এটোই দিম মই রেডটোই দিম কিন্তু এটা হি এনেকে পিন্ধিব পাৰিব জানো ইমান ডাঙৰ হ'ব তাৰ কাৰণে এনেকাই দিয়া কালাৰ বেলেগ কালাৰ নাইটো কালাৰ বি কালাৰ তুমি জানো দেবা তো প্ৰাইস তো 180 মান বেছি এসিসৰ হইলো এই এসিসৰ হলে কি 180 হ'ব নেকি কমাও কোনে কমাবি নাই কালাৰ আনো গিয়ে লাগে ফৰিম বাবু বিকুল লানছে টিকলু কিমান কমাবি 160 কি সামনে মাদে এই কিমান দাম নহয় বিস্কুট মানে সিস্টেম গম পাই বলে এসিসৰ হইলো বিস্কুট মানে 160 রাখি 180 কিমান 100 ল পুরাপুরি এই বেছি করে আপনি সদায় লৈ থাকা মানটিকে দে আৰু 20 টকা এটা দি দিম আৰু হৈ গল দিয়ক এটো কিবা 150 টকা ৰাখি দিম খাবা 120 ৰাখা সেট নহয় এটো নহয় সদায় লৈ থাকে না মাদে সদায় লৈ থাকে মানটোৱে থাকা হলে মিলে সদায় লৈ থাকে ন মই আহি থাকো হেদিনা কোনো ললো এই নানিকো ললো বা লৈ আছে দে 120 দিছো হা দাদা 140 দিব লাগে খাবা 120 লাষ্ট টকা এটা পাম 120 দিলে লম এগুলা কত ভাল লাগিছে
Langhin itu আজিকালি ভাল ভাল কাপোৰ আনা হৈছে ন লৈ যাব পাৰে এনেকা কেনেকুৱা কেতিয়াবা শ্বপিং কৰিম আগতে তেনেকুৱা নাছিলে ন আজিকালি অহা হৈছে বস্তুবোৰ দে হ'ব 120 দিছা কালেকশ্যন গিয়া থব লাবাই লাগে ফুৰনে दा मैगं लानोसैलै जोङो लांहिननि मैगं बाजारखौ नायदो एसे नै लांहिन बाजारनि मैगं बाजार हा आबैया आलु दालिसो हरनांगोन ओइ जों मा लांनो मैथा लांनो नामा मैथा लानो नैबे मैथाया फिथाइ गोनां गोनांथार लादो नायदो एसे सब बर' गोजा आरो लकेल बाजार नायदो लोगो अ 10 टका ना बायदो करिश्मा फुदुना नायनिफ्राय बे एम्फौआ बेसेबां आदै 300 केजि केजि 300 नो ओमफ्राय लानोसै जायोबो लानोसै दिनैथ' मोनजाया गाबोन लानोसै होनबालाय बानलुफोरा नायदो बाजारखौ एसे मादै आबैनो गेलामाल लानोसै औ माने मैगं गोथांब्ला जाया बे खुदुनाखौसो जानो लुगैदोंहाय बे खुदुनाया माबायदि 10 टाका मोननै मिलायनानै हरदो दे प्लास्टिक गिदिर गैया मैगं आलु जोंबा आलुखौनो लानि आङो दाखालि फैदों थिगसे मैगं बाजार खालामबाय लोगोफोर लांहिन हाथायाव दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनावहाय बेसेबां आदै 30 टाका केजि हरदो होनबा बै सोर हमबाय थागोन आइया लोमजानाय ना साम'आ गिदिर मोजांथार माबा हरदो 2 केजि 2 केजि हरदो 2 केजि साम' लाबाय लोगोफोरनो साम' नै साम' ओइ सेरनै हरदो बुरजा हर एसे औ एसे बारा हरदो जोंनो ना लाखांबाय लोगोफोर जों दा थांनोसै बांद्राय थाबाय थाबाथाय माबा माबि लालाबायनो लुगैयो लाजों फैसाफ्रासो जोबनो थांजोबो बाबु आं थांसै लोगोफोर जोंना बाजारा जाबाय जों दा थांनोसै मादै बाय बाय बाबु इधर बाय बाय होनदो ओरै फै बाय बाय बोलो चलो बाय बाय होन अरे नोंबो बाय बाय खोनाबाय नङा So, bye bye लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन so please subscribe my channel bye bye मादै bye Ishan bye bye